नै रायजोफोर नाय जोंनि स्कुलनि गथ'फ्रा माबायदि बारनो गोनां जायो दैयाव, इमान गिदिर दैयाव नाय। गोबां गथ'फोर दाबो रुगुङाव दंफैयो माने नैबेबो स्कुलनि गोबां रोजा रोजा गथ'फ्रा दिनै बारनो हायासै, खिन्थु परिखा दं हिसाबै सानैसो गथ'फ्रा बारनो हाबाय बे जायगायाव। बिराद खस्थ', उफाय गैया माने गथ'फ्रा परिखानि थाखायनो थांनो गोनां जाबाय दै गिदिरब्लाबो उफाय गैया। बेयाव सानैसो जोंनि गामिनि सुबुंफोर दं, बिथांमोनानो बारहोयो बेखौ। नायहनै इमान खस्थ', बेबायदि जों स्कुलाव फैनो गोनां जायो। जोबोद दुखुनांथाव बाथ्रा आरो बेफोरो। ओरैबो दङ नै गथ'फ्रा, बेफोर बारजोब्बाय, नङाबा सब सिजोबनाय आरो रुगुङाव बिराद दं गथ'फोर। नायहनै गथ'फ्रा माबायदि बारनो गोनां जायो दैयाव। बेबायदि हालोदजोंबो जों फरायसालियाव थांनो गोनां जायो, खोब दुखुनांथाव। बेफोरनो आरो जोंनि सा धेकियाजुलि ओनसोलनि थासारिया। आरो गोबां दङ रुगुङाव बारनो हायि गथ', माखासे गथ'फ्रा थांफिनजोब्बाय। मा लादों नोंलाय? ओइ नायदो जों माबायदि रोगानो गोनां जायो। बे जेबोआनो नंबावा, बिनिफ्राय गोबां गिदिर गिदिर देरो बे दैया। थेवबो जोंनि सा ओनसोलनि सुबुंफ्रा बेजों साफ्रोमबो रायजो राजा आरो फरायसा फरायसुलि बिथांमोना बेजोंनो बारनो गोनां जायो खस्थ' मस्थ'नि गेजेरजों। रुगुङाव गोबां दंबावो। बे गथ'फ्रा परिखा दङ, फरायसालियाव थांनो हायाबा मा जागोन। आरो गाबोन समफोरनिफ्रायनो जोंना हाफ इयारलि एग्जामा जानो थांगासिनो दङ। बिसोरो दैज्लांनि समाव मोनफ्रोमबो दिनावनो मोजाङै क्लास खालामनो हाया, बे दैनि थाखाय मोजाङै फरायसालियाव थांनो हाया।